रायजो सरकारनि जोबोरै गेदेर फोसावनाय रायजोनि अरुणोदय मोनगिरिया संग्रा गेसनि मोनफ्रोम सिलिन्डाराव 300 राङै रेहाय मोननो हासिगोन। गोदान बोसोरनि सिगां रायजोफोरनि थाखाय आसाम सरकारनि जोबोरै मोजां खौरां। आसाम सरकारनि सुबुं सिबियारि अनसुंथाइफोरजों रायजोनि आइजोफ्रा मोननो हादों अरुणोदय महिला उद्यमिता आसनि, माइरं, दालि, सेनि, संख्रि बायदि बायदि। बेनि उनावनो मोनसे गेदेर खौराङा जाहैबाय बे डिसेम्बर दाननिफ्रायनो गंफ्रोम संनाय गेसनि सिलिन्डाराव रेहाय महरै मोननो हासिगोन। नाथाय बेनि थाखाय गनायजाथाव खामानिया जाहैबाय बिथाङा अरुणोदय मोननाय आइजो जानो नांगोन होननानै बुंदों। रायजोआव गासै 20 लाख अरुणोदय मोनगिरि नखर दङ। बेनिनो बयबो बेनि सुबिदाखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा मोनथिनो होयो। फोरमायनाय बायदिब्ला बे आसनिनि मुङानो जाहैबाय मुख्यमन्त्रि सुलभ इन्धन आसनि। दिनैनि खालाराव मोनफ्रोम सिलिन्डारनि बेसेना 902 रां। बेनिनो 52 रांल'सो बायग्राया रेहाय मोननो हायो एबा बेंक एकाउन्टआव सोनाय जायो। नाथाय बे बारनिफ्राय 300 राङै बेंक एकाउन्टआव मोननो हासिगोन। नाथाय फारसेथिं प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजनानि थाखाय सुबुङा 300 रांनि रेहाय मोननो हायो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो जुदि फेसबुकाव नायगासिनो दङब्ला पेजखौ फल' खालामनानै होदो।